बिटिआरनि CEM प्रमद बन्धु नोंथांना बै मोजां दला गसाइगावआव होलायबाय मैया नङा होमब्ला जाजायै दाथ' एसेब्लाबो बिराद माने मा होनो एकदमबारे दानख' जासिगोन आरो बे नोंसिनि माने मोजां दला आरो दा दिनैनि दिनाव नोंथांमोनहा बिराद मोजां बुंनानै आखायावसो लानांगौब्रा नङा होमब्ला फैगोन इलेक्सनाव जोंखौ देरहाहोदो माने साख्रि बाख्रि होगोन माबा मोनसे बिजनेस मावनानै जानो गरिब गुन्द्राफोरनो माबा होगोन बै दखानदारफोरनो गिदिर माबा मोनसे बिजनेस मावनानै जानो मोजां माबाफोर होगोन होननानैसो बुरखायनांगौ नोंथांमोना दा दिनै फाग्ला बे गुसुं समाव बे नोंथांमोननि मोजां दला बुनानै बे नोंथांमोननि बे माबाया मोजां जाबावगोन बे नङा होमब्ला माने मा होनो बिदिखौ फिला नङा होमबा साननो गोनां दा आं दिनै बेखौनो सोंगोन आरो रायजोफोर दिनै जाय बिथांमोनहा मानसि बुयो बै बिथांमोनखौ जोंनि बर' रावाव मा बुङो नङा होमब्ला बेखौसो सोंनो लुबैयो दा दिनैनि दिनाव बेखौनो बिथांमोनहा बुंबा ओरैबायदि रागा जोङो आरो माने मानसि बुग्राखौथ' जोंनि बर'नि रावाव माने गुन्दागिरिसो होनो नङा होमबा बुग्रा नङा होमबा आरो माबा मोनसे गुबुन राव दंब्ला माने बुंजायो दा गुबुन रावानो गैया नङा होमब्ला दा बैफोरबायदि गुन्दागिरि होनबा बिथांमोनहा बिराद रागा जोङो आरो दा नंखायनो दिनै गुन्दागिरि रावफोरखौ सोलायनानै माबा मोनसे बर' रावाव सोलायजायोब्ला माने सोलायनानै गुबुन नाम गाबज्रि जागौ आरो नङा होमबा दा बिराद दुखु मोनो बिथांमोना दा दिनै ओरैबायदि माइनास जानो थांगासिनो दं प्रमद बन्धु नोंथांनि जेनाखि फिल्ड नङा होमबा नैबे गुसुं समाव नोंथाङा बिराद मोजां फिल्डसो खालामना लानांगौ बुथुमनांगौसो नङा होमब्ला नाथाय दिनै नोंथांना बै गाज्रि ग्रहआ फैनोसै नालाय दा बिनिखायनो दिनैनि दिनाव बिराद गाज्रि घटना जाबाय थायो आरो माने मा होनो माने बै माखासेया माने गाज्रि हाबा मावफ्लांबाय थायो दा लास्ट पर्यन्त दायनां फोथैनां माने आफा सुजिनां होननाय बायदि दिनै फिसाफ्रा नोंना गिलु फालु दाय मावलाबायनोसै गाज्रि दा हनै नोंहासो मान गैया सनमान गैया माने थांनानै फिल्डआव ओंखारनानै माबा मोनसे मोजां खोथा होननानै फैनांसै आरो दा बिराद लाजिथाव दिनैनि दिनाव दा ललिपप सरखार होनदों लोगोफोर रायजो राजाफोर मानिनांगोन दा बिसिनि आखला माबायदि आरो बे 4 बोसोराव जोंनि रायजो राजाफोरजों मा आखल दिन्थिबोगासिनो दं जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा माने एसेबाबो मोजाङै मिथिगौ नङा होमब्ला दा बिथांमोननि गेजेराव बेफोरबायदि दादागिरि गुन्दागिरि बेबहारा जेसेबां दिनसिमाव जोबा माने बे दला माब्लाबाबो माने मोजां नाम मोननाय नङा आरो मोनखाथारा जिहेतु दिनै बिथांमोना जोबनायनि समाव फैबाय नङा होमब्ला दिनै बिथांमोनखौ सोर मोजां होनो दिनै बिथांमोना गावसिनि माने बानजानाय बायदि माने बाथ्राफोर नङाब्ला गावसिनि बानजानाय खामानिफोर बायदि जायाब्ला नङा होमब्ला बै बिथांमोनखौ दिनै मा खालामो बिथांमोनहा माने मा खालामो एटाक खालामो बै दानि गुन्दागिरिफोरखौ लगायनानै आरो थारसारा माने बिथांमोना माबा मोनसे मोजां खोथा बुंनानै मोजाङाव लाबोनो हानाय बिथांमोननि गेजेराव बेफोरबायदि माने केपासिटि गैया आरो दा बेफोरबायदिनो जादों दिनै बिथांमोना गावसोरा जेननोसैब्ला माने गाब्रायनाय फैब्ला माने मा खालामो बिथांमोना सोरखौबा एटाक खालामो सोरनावबा अन्थाइ खुबैहोयो सोरखौबा बुदला होयो सोरखौबा होसोदला होयो गारि गंब्रै गंबा लानानै नङा होमब्ला दा बेफोरखौ नोंथांमोना लाजिना लाजिया बे ललिपप सरकारा नङा होमब्ला लाजिनांगौ दिनैनि दिनाव नोंथांमोना पावार दं बै सोरनिबा दिनाव बा गाबोननि दिनाव पावारा सोरनिबा आखायाव फैगोन नङा होमब्ला दा बिदिनो बुथारलायबाय थानोसै बुलायलायबाय थानोसै नामा प्रमद बन्धु एसे बुजि नोंथांमोना दिनै बिटिआरनि थाखाखौ जाख्ल'जोबनानै दिनै गिहि माखन गाइखेर बायदिसिना जानानै मेलेम बानायो अब्लाबो मानो नोंथांमोननि मेलेमा सौहाया आरो मानो जेनेबा साननो रोङा बेफोरखौ आं बेफोरखौसो बिराद दुखु मोनो जोंना महिलारि सारना बा नांगोल दोलोना माथो बेफोरबायदि जेबो जिनिसखौनो जानाङा ओरैनो ब्रिलियान जोबखा नङा होमब्ला दा नोंथांमोना बेफोरबायदि रायजो राजानि थाखाखौ थगायनानै जाग्लुंजोबनानै गिहि माखन जानायाबो दिनैहाय मानो बेफोरबायदि सर्ट माइन्डनि जायो
दा बेफोर दिनै लासिं सिं आरो लाजिनांथाव। दा गसाइगावनि जेनाखि दिनैनि जाथाय, दिनै नोंथांमोना बर' जाथिखौ फानबाय। दिनै बर' जाथिखौ मानो बेयाव बुंनो गोनां जाखो गुबुन हान्जानि मानसिफ्रा? दिनै बर' जाथिनो खुनु चेयारमेन होजाला होनबाय। दिनै बर' जाथिया चेयारमेन फैनायनिफ्रायनो बेफोरबायदि नाना बाना जाबोगासिनो दं होननानै अनेक गाज्रि गाज्रि ससियेल मिडियानि गेजेराव बुंबाय। दा नोंथांमोना बेखौ लाजिखोना लाजि दा, नङा होमब्ला? दा बिनिखायनो आं दिनै बुंगोन, जेसेबां दिनसिम नैबे ललिपप सरखाराव बेफोरबायदि गुन्दागिरि दादागिरिया थागोन, अब्लासिम बिथांमोना नैबे बिटिसियाव रावजोंबो सैजानाय नङा आरो लास्ट पर्यन्त फाइनालाव बिथांमोना सरखार जोबनायनि लोगो लोगो जोंनि रायजो राजाफोरजों माने होसोजानायनि चान्स दं होननानै आं सानो आरो। दा गोबां बाथ्रा बुंनो गोनां दंमोन लोगोफोर। भिडिअआ आंना सब समय गोलाव गोलाव जायो, दिनै गुसुङावनो दोननाय जागोन आरो। दा फल'वार्स नोंथांमोना साननो हागौ गुबुननि जानानै बा गुबुन हारिनि जानानै बिथाङा दिनैनि भिडिअआव मानो बुंखो, बर' जानानै मानो बर'जों लोगो लादा, बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि परिस्थिति नङा। दिनैनि दिनाव खुनु गुन्दागिरि खुनु दादागिरिया सलिया, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना गुन्दागिरि हिसाबै सोरखौबा एटाक खालामबाय, बुबाय, नङा होमब्ला? दिनै बे बरनामा सोरनि? बे बरनामा जों साफ्रोमबो बर' जाथिनिनो बरनाम, नंगौना नङा? दिनै बैफोरबायदि हाबा मावोबा माने जोबनायाव मा चान्स थायो? माने हारि आरो जाथिखौ लानानै मोनसे दावहा सोमजिनायनि माबा मोनसे चान्स थायो आरो। दा नंखायनो दिनैनि दिनाव बेफोरबायदि गुन्दागिरि होननाय बुस्थुआ सलिया। दिनैनि दिनाव नोंथांमोना सरखार दं, गुन्दागिरि खालामनो हागोन साननै सानथाम, नङा होमबा? बै सानब्रै सानबायावथ' हायैयाना। दा बेफोरखौनो सिन्था खालामनांगौ। दा दिनैनि दिनाव साननानै नायोब्ला बिथांमोननि मानसि बुनाया जाहैबाय मोनसे प्रजेक्ट। बे प्रजेक्टखौ सालायनो थाखाय दिनैहाय प्रमद बन्दु बिथाङा गोबां मानि मानसि बुनो थाखाय साख्रि होनानै दोननाय बायदिसो आरो, नङा होमबा लोगोफोर? दा साननो गोनां दिनैनि दिनाव गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोफोर। दा दिनैनि दिनाव जोङो जेनाखि माने थासारि नुहुरो, बै थासारियानो जाहैबाय माने बै मोनसे बाथिया थाव जोबनानै जेनेबा लासैनो गोमोरलाङो, नङा होमब्ला? दा बैफोरबायदिनो दिनैनि जेनाखि मावनाय, बे मावनायफोरखौ जोङो मोजाङै सिन्था खालामनानै नायोब्ला नैबे बिटिआराव नैबे ललिपप सरखारा माब्लाबा बै बाथि गोमोरनाय बायदि गोमोरलांगोन होननानै जों सानो आरो रोखा फाइनालाव बे रोखा जाखागोन आरो। दिनै बिथांमोनखौ सोर मोजां मोनो? दिनै बिथांमोनखौ जुदि एबा दिनै प्रमद बर' बिथांनि सरखारखौ जुदि खामानि जायाब्लाबो माने खामानि जादों, बिराद मोजां मावगासिनो दं, बेफोरबायदिल' होनदो। बिराद डेभेलप जाबाय होनदो। प्रमद बर'आ ओरैबायदि मावजोब्बाय, हाग्रामा महिलारिनिफ्राय 10 गुन मावबाय, बेफोरबायदि होनलाबायलाय बेसेबां गोजोनगोन प्रमद बन्दु बिथांनि दोलोनि मानसिफ्रा, नङा होमब्ला? दा दिनैनि दिनाव बिथांमोनखौ बाख्नायबाय थानांगौ, अब्लासो बिथांमोना बिराद मोजां मोनगोन आरो थाब थाब आखायाव लागोन आरो रायजो राजायाबो हले खाथांखा। दा एग्जाम्पल हिसाबै सन्जय सरगयारि बिथां, मा होनो MCLA नङा होमबा बिटिआरनि। दा बिथाङा दाखालि ससे समाव बोराबनानै रिजाइन होदोंमोन, एकदम ससियेल मिडियायाव दावराव जादों, नङा होमबा? MCLA सन्जय सरगयारिया खारबाय, माने UPPL दोलोखौ एंगारनानै बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो। दा बेफोरबायदिनो माबा मोनसे होयैयाव खुद्रिलायनायाव बेफोरबायदिया जादों, नङा होमबा दाखालिनि बेलायाव? दा बेनि उनाव मा जाहैखो? प्रमद बन्दु बिथां आरो प्रमद बन्दु बिथांजों लोगोसे दोलोनि अनेक बिथांमोनानो मा खालामखो? माने सन्जय सरगयारि बिथांखौ गोबां ससियेल मिडियानि गेजेराव ब्राव ब्राव बाख्नायलायबाय आरो, नङा होमब्ला? बाख्नायनायावनो बाख्नायबाय गिलु फालु। दा बेखौनो मा जाहैलायखो? बिथाङा माने बिराद मोजां मोननानै दा माने UPPLआवनो खावब्ला दङ आरो, माने फैफिनलायबाय। दा जोङो बेखौनो दिनैनि दिनाव सिन्था खालामनांगौ रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बिथांमोननि ब्रेनानो जाहैबाय माने सासे गोरलै गथ'निफ्रायबो रासिन माने गाज्रिसिन आरो। सासे गोरलै गथ'आ
माने बुजायबा माने बुजिबावो खिन्थु बै बिथांमोना गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रानो दिनै बुजिया आरो माने नोंबाबो नङाबाबो जाबाबो जायाबाबो माने बाख्नायबाथाय जोब्बाय बिसिना माने जेसेबांखि गाज्रि मोना माने बे मैला थैला नांनाय जिफोरखौ सार्फजों निरमाजों सुयोबा साफा स्रां जानाय बायदि बिसिनाबो मा जायो माने बाख्नायबाथाय जोब्बाय आरो रायजोफोर दा दिनै गोबां सावरायबाय दिनै बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर।